हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथां बयखौ बरायबाय। दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो जोंहा मैया मोनायावहाय बिटिआरनि ग्रेड 3 रिजाल्टखौ हगारबाय। बेयो जाबाय ग्रेजुवेट लेभेलनि आरो एसएस लेभेलनिया खबर मोननाय बायदिबा दा मोनानि गेजेराव होनो हागौ। दा मोनायाव होआबा माने खुब चान्सआ खमसै आरो जेन'बा 50% चान्सल'सै। मानो होनब्ला जोंना एमसिसि नांसिगोनानो 27-28 नि गेजेरावनो नांनो हागौ आरो बेयाव नाङाबा मोनगोन आरो एसे चान्स दङ। नाथायबा मोनसे बेड निउसबो दङ। दा बेखौ नोंथांमोना एसे उनाव मिथिगोन आरो ना। नोंथांमोना बयबो नुबाय जाखानांगौ, जाय पास जादों कंग्रेचुलेसन। दा बे ग्रेजुवेट लेभेल पस्ट अफ इन्टारेस्टेड डिपार्टमेन्ट होननानै बुंदों बेवहाय। बेनि माने आलादा आलादा डिपार्टमेन्ट दं नालाय, बे इन्टारेस्टेड ना मा होनो, जिखुनु बे डिपार्टमेन्टआवहाय पास जानायफ्रा स्किल टेस्ट लानो नांगोन उनाव। दा बेनि डेटखौ फोसावनाय जाथ'वाखै। जेब्ला फोसावगोन नोंथांनि सिगाङाव आपडेट लाबोगोन। दा बेयाव गोबां माबाखौ लांदों आरो ना, केन्डिडेट्सफ्रा गोबां लांथारदों। बेयाव नायनो हागोन 2320 केन्डिडेट्सफोरखौ बेवहाय पास खालामदों। बे माने रिटेन एग्जाममोन आरो बेयो। दा बेयाव नायोबा जोंना पस्टआ 400 सामथिंनि गेजेराव दंमोन खोमा, आं बावबाय। जिखुनु 300 प्लास दङ, पस्टआबो गोबाङैनो दंमोन। दा बेखौ नायोब्ला माने लांनाया ओरैबायदि जाबाय 1:8 बा 1:9 बिदि जाहैनो हागौ आरो 9 जननि गेजेराव सासेया मोनहैगोन लास्टावहाय। इन्टारभिउ, पार्सनेल इन्टारभिउ, स्किल टेस्ट खालामखांनायनि उनाव 9 जननि गेजेराव सासे मोनहैगोन आरो बेबायदि। दा बेथ' जाबाय। दानिया एपइन्टमेन्टखौथ' राननो हाखालानो, इलेक्सननि सिगां जाखाला, इलेक्सननि उनावसो जाहैसिगोन बिदि मोनबाय आङो। बेथ' जानानै थांबाय। दानिया बेड निउसआ जाहैबाय जोंना एलपि आरो इउपिनि जि फोरोंगिरि थिसनथाइ, बियो बे इलेक्सननि सिगां जानाय नंला बायदि होननानै बुंदों। मानोना चान्सआ बहुद खमसै आरो 99%आनो चान्सआ खम होननानै बुंजासै। मानो होनब्ला दाबो भेरिफिकेसना जाजोबाखै होननानै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो फुरा डिटेल्स मिथिगोन आरो अब्लानो। आच्छा, बे मेटारा ओरैहाय जे जिहेतुके बेवहाय जोंहा नर्मेल टेट दङ आरो मोनसेया जाहैबाय सरि डिएलएड जेनाखि दङमोन, नङा होमबा? बेहाय माने निउसनिफ्राय खालामनाय डिएलएड। थ' बेखौ लानानै जोंहा एसे प्रब्लेम जागासिनो दं। जोंनि भेरिफिकेसना जों खालामदों, खिन्थु जों दाबो बे भेरिफिकेसनखौ एक्सुवेलि जों खालामजोबनो हायाखै। मानोना बेवहाय एसे जोंहा मा होनो बेखौ साबजुडिसबो जागासिनो दं बे कर्टआवहाय। आरो बेखौ लानानै जों एसे गोनो गोथो जादों। जदिवबाबो जोङो बेखौ भेरिफिकेसन दाबो खालामगासिनो दं, जोबाखै। गतिके बे पर्यायाव जोङो दा क्लियार काट जों डिसिसन होनो हाया। बेखौ गाबोन बा समफोर बेबायदि होगोन ना होआ, बेखौ जों क्लियार काट दाबो डिसिसन होनो हाया। गतिके जोंनि बे जिहेतुके साबजुडिसबो जानानै दं, मोनसे नटिफिकेसननि सायाव जों जुदि दा निउसखौ जों एन्टारटेन खालामदों, न' डाउट खालामाखै होनाखै, जों निउसखौबो जों एन्टारटेन खालामगासिनो दं आरो बिसोरनि भेरिफिकेसना जोंना दाबो जोबाखै। गतिके एमसिसिफ्रा जुदि गाबोन समफोर जुदि नाङोब्ला थ' बे जोंनि थाखाय सम्भब नङा जे जों गाबोन समफोर बेखौ डिक्लेयार खालामनो हागोन। खिन्थु हयथ' एमसिसिनि सायावबो खोथा, जुदि एसे डिले जायोब्ला हयथ' जोंनि भेरिफिकेसनाबो जुदि जाहैयोबा हयथ' गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन बेखौ।